जिउआव नोंथांमोना माबाफोर हासिल खालामनो सानदोंबोला नोंथाङा सिगां डिसिप्लिन बानायनो रोंग्रोनांगोन। डिसिप्लिन नोंथांनाव थाग्रोनांगोन। माबायदि? नोंथाङा नोंथांनि माइन्डखौ, नोंथांनि गोसोखौ कन्ट्रल खालामनो हानांगोन। माबायदि? मानो माइन्ड कन्ट्रल खालामनो हानांगोन? मानो होनना बुङोब्ला बे बुहुमा सासे बायदि नङा। नोंथाङा समाव साननो जानो हागौ आंनि लोगोफोर उमुखा उमुखि, आंजोंनो जाफाग्रा, आंजों थाफाग्रा, आंनि क्ल'ज फ्रेन्ड्सफोर, बिसोरो दिनै बिसोरबायदि बैफोरबायदि लेभेलाव सहैनो हाबाय ना? बेबायदि साननानै नोंथाङा मा जायो? गावखौनो मा खालामना लायो? नोंथाङा उन्दै, गावखौनो नेग्लेक्ट खालामनानै लायो आरो बेबायदिजों नोंथाङा सहैनो थाखाय हायाबो जानो हागौ। नोंथाङा सिगां मा खालामनांगोन? माइन्डखौ सेटिसफाइ खालामना लाग्रोनांगोन ना? सेटिसफाइ खालामना लाग्रोनो हानांगोन कि आङो जेरै दा दं आङो बेजोंनो गोजोन आरो आंनो मा नांबावगौ ना? आङो बेजोंनो गोजोन आरो आंनि जेनाखि गलखौ मोनहैनो थाखाय आङो हासिल खालामनो थाखाय नाजाथाबगोन। गुबुनफोरखौ कम्पेयार खालामनानै बेयाव लाब गैया आरोखि। आङो मोनसे सल' गोसोखांबाय, नोंथांमोननो सल' खोनासंहोनोसै। बेनि गेजेरजों नोंथांमोना मोनथिनो थाखाय हागोन जोङो माबोरै गोजोनै थानो हानांगौ। रिग्रेट मा होनना बुंगोन? ग्रेडि जोङो जानो नाङा आरोखि। बे सल'आ जथेस्थ' नोंथांखौ बुजिहोनो हागोन। सल'आ जाहैबाय राभि आरो फावननि सल'। मोनसे जायगायाव राभि आरो फावन होननाय सानै सेंग्राफोर दंमोन। बिसोरो मोनसे गामिनि आरो मोनसे समाव बिसोरो मा सानबाय? बिसोरो गामिखौ नागारनानै गुबुन सिटियावहाय जोङो माबा मोनसे फैसा खामायनो थाखाय बिजनेस खालामहैदोनि। बिसोर सानैजों सानबाय। गमामा बिसोरो जेरै सानदों बेबायदिनो बिसोरो गामि नागारनानै मोनसे सिटियाव खामानि मावहैनो थांबाय बिसोरो। बेबायदिनो मावो दाङो मोनसे समाव बिसोरो लाकिलि बिसोरो गल्ड कइननि मोनसे बक्स मोनबाय बिसोरो। आरे बक्स मोनबाय, बास गैया। बेखौ जों मा खालामबावनांगौ ना? थ' बेखौ लानानै थांदोनि गामियाव। गमामा फैबाय बिसोरो गामियाव। सानबाय बिसोरो बेखौ गामियाव लाङोब्लाथ' गामिनि मानसिफ्रा जिलियास जागोनलै, माबा मोनसे खालामनो हागौ बिसोरो ना? रिक्सनि खोथा। जोङो बेखौ माबा मोनसे खालामदोनि, बेखौ जोङो गामियाव फबनानै दोनदोनि माबा मोनसे ना? बेबायदि सानबाय आरोखि बिसोरो। दाना बिसोर गमामा सानमारनो गामिनि जोबथा जायगायाव मोनसे बिफां दङ गिदिरनो। बे बिफाङावहाय गुदियाव बिसोर फबना दोनबाय बक्सखौ। बिनिफ्राय बिसोरो गामियाव थाबाय। बिदिनो रायलायनाय दंमोन बिसोरो। फबनायनि सिगां रायलायदोंमोन, जों बेखौ उनाव हानगोन, जोङो दा हानथ'वा ना? दा हानथ'वा जोङो। बेबायदि दानिया बेबायदि जाबाय। मोनसे समाव माने फावना ग्रिडि जाबाय। आरे बेखौथ' सानैजों रानोब्ला खावसे जासिगोनलै। आङो बेखौ हारसिङै मोननायमोनब्ला मानसिनि माबाया मा होनना बुंगोन? माइन्डआ बेबायदि माब्लाबाबो सेटिसफाइ जाया। आङो बेखौ हारसिं मोननायमोनब्ला नङा। आङो बेखौ माबा मोनसे दिमाग बाहायनांसिगोन जाहाथे आं बेखौ हारसिंनो मोननो थाखाय हायो। दिमाग बाहायबाय बियो फावना। आरे मा खालामबावनांगौ दाना? मोनबाय, आइडिया फैबाय। बियो सानसेखालि हराव थांनानै बेखौ हानबाय, बक्सखौ हाननानै दस्रा बिफांनि गुदियाव माबाबाय, माने फबनानै दोनबाय आरोखि। दाना राभिखौ थांनानै बुंहैबाय इयो सानसेखालि। राभि भाई, जोङो बेखौ बै बक्सखौ, गल्ड कइननि बक्सखौ जोङो हाननानै रानदोनि जोङो। रानदोनि नालाय, सानैनिखा नालाय, सानैजों थांबाय।
जावबाय औ गैयालै गल कइननि बक्सआ बहा थांखो दाना फावाना ओरै नायदिंनानै बुंबाय आरे सोर नुनांगौ जों सानैजोंल'सो बेखौहाय फबना दोनोमोन नोंनो लादों नोंनि अनगा आरो रावबो गैया राबिखौ बेबायदि बुंबाय फावाना बेबायदि बुंबाय राबियाथ' लायाखै आं लायाखै ना आं माब्लाबा लायाखै बियो सिखार जायाखिसै आरो फावाना ओरैबायदि बुंबाय नोंखौ राजानो आं खोन्थाहैसिगोनलै नोंखौ राजानो आं कमप्लेन हैसिगोन नोङो पानिशमेन्ट मोननांगौ मानो बेबायदि खालामनो मोनांगौ नोङो सानैजों राननांगौ हारसिं लानो नागिरदों नोङो बेबायदि जाबाय बेबायदिनो गमामा माबाया फावाना राजानो कमप्लेन हैबाय राजानो कमप्लेन हैनानै राजाखौ मोनसे मिटिं लानो थाखाय बुंबाय बेबायदिनो राजाया माबा हरबाय ना नटिस हरबाय बेबायदि कमप्लेन फैदों बेखौ सल्भ खालामनांगौ फावाना न'आव थांनानै बिफाखौ बुंहैदों मा बुंहैदों गल्ड कइननि बक्सआ आंनावनो दङ आंनो खावदों नाथाय आङो राबिखौ बेबायदि मा होनना बुंगोन बेखौ पानिशमेन्ट होनो थाखाय ना बेखौ डाउट जायैनि बेबायदि आं खालामदों बेबायदि जाबाय आरोखि बेबायदि खोनानानै बिफाया इगनर माबा खालामदोंमोन ना बेबायदि खालामनाङा नोङो बेबायदि खालामनाङा बेबायदि बुंदोंमोन आरोखि नाथाय अब्लाबो बिफाखौ बियो दम होनानै मा खालामनानै बियो मानि होबाय एग्रि जाहोबाय दानिया मोनसे समाव माबा होबाय मेल लिंबाय मेल लिंनायनि सिगां राजाया सान्थ्रिफोर लानानै बिफाङाव थांदों फावाना अलरेडि बिफाखौ बुंहैखादों बै बिफांनि गोजौआव नोङो जायगा लानानै एरसोना था जेब्ला राजाया बेयाव थांनानै बुंहैयो बिफांखौ सोंहैयो बिफांनाव अब्ला नोङो आवाज हो ना बे गल्ड कइननि बक्सखौ राबियानो खावनानै लांदों होननानै नोङो आवाज हो होननानै बेबायदि बुद्धि बिफानो सोनानै होदों आरोखि बिफाङाव मोनसे दन्दर दंमोन गोजौ सिङाव दा बेबायदिनो बिफाया गोजौआव थाहैबाय हाबनानै थाहैबाय दन्दराव फावानि बिफाया बेनिफ्राय राजाया फैनानै सान्थ्रिफोर लानानै सोंबाय बिफांनाव बिफां ना गल्ड कइननि बक्सखौ सोर लांदों बुंबाय अब्ला फावानि बिफाया आवाज हरबाय गल्ड कइननि बक्सखौ राबिया खावनानै लांदों होननानै आवाज फैबाय दाना नंगौना नङा ना बेनिफ्राय राजाया अर्डार होबाय सान्थ्रिफोरखौ मा अर्डार होबाय सान्थ्रिफोर नोंसोरो बै बिफांनि दन्दराव जिगाब बुन्था सोनानै अर सावना होदो होननानै राजाया अर्डार खालामना होबाय सान्थ्रिफोराबो जिगाब बुन्था सोबाय दंफांनि दन्दराव सावनो थाखाय जेब्ला रेडि जायो अब्ला फावानि बिफाया आवाज हरबाय नङा बेयाव आं दं होननानै माबाया फावानि बिफाया आवाज हरबाय आरोखि साला भान माबाया राजाया मिन्थिबाय बिदिसो ना फावानि बिफाया खोन्थाजोब्बाय माबायदि फावाना आइडिया बाहायदोंमोन माबायदि दिमाग बाहायदोंमोन गासैखौबो खोन्थानायनि उनाव राजायाथ' मिन्थिबाय सिखावा फावानानो खिन्थु सानैनि मालखामोन खिन्थु हारसिं मोननो लुगैनायनि लबियाव बियो बेबायदि जानांबाय आरोखि बेबायदि जानांबाय फावाना मोनाखिसै थाइसेबो बियो मोनाखिसै आरो बियो राजानिफ्राय पानिशमेन्ट मोनबाय आरोखि गासैबो गल्ड कइननि बक्सखौ जेसेबां गल्ड कइन दं राबिनो हरजोब्बाय बेबायदि सल'आ बेखौनो फोरमायो जोङो माब्लाबाबो ग्रेडि जानो नाङा जा मोनो जा दं बेजोंनो जोङो सेटिसफाइड थानो रोंनांगौ आरोखि बेबायदिनो जेरै मोननांगौ गावनि बाहागखौनो फावाना खोमानानै लानो गोनां जाबाय लोगोसे पानिशमेन्टबो मोनबाय आरोखि
बे सल'आ बेबायदि फोरोङो आरो बियो रियालिटि जोङो माब्लाबाबो माबा जानो नाङा ग्रेडि जानो नाङा जोङो ना बेनि रिजाल्टखौ जोङो सानसे नङा सानसे मोनफिनथारो लोगोफोर ना सल'आ बेखौनो नोंथांमोननो फोरमायदों थेंक इउ स' माच